सिगाङावनो हिरनमय खाख्लारिनिसिम रेस्ट इन पिस बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै। जाथायखौ नोंथांमोना बयबो मोनथिखाबाय जानांगौ। बे हिरनमय खाख्लारिया जिनाहारि खालामनायनि दायाव लोब्बा थानाय माखासे सुबुंफोरखौहाय सोंनो थाखाय एबा दायनिगिरिखौ सोंनो थाखाय बिथांमोना थांदोंमोन, नाथाय बेयावनो बिथांमोनखौ गाग्लोबनानै हरदोंमोन। बिथांखौ गाग्लोबजाखांनायनि उनाव गुवाहाटीनि JNRC हस्पिटालाव सोदोंमोनब्लाबो बिथांखौ बासायनो हायाखिसै एबा रैखा खालामनो हायाखिसै। थांनाय 19 मे खालि बिथाङा जोबथा हां फैयो। बिथाङा गवालपारा जिल्लानि दुधनै थानानि सिङाव थानाय थाङापारा गामिनि सासे सोद्रोमामोन। दिनै जोंनि बर'नि फिसाया बेबायदिनो दायनिगिरिखौ नागिरनो थांनायाव खास्रि बिस्रि बुथारनानै हरजानाया जों बर' हारिनि थाखाय बेसेबां लाजिथावना। गुबुन हारिया दिनै जों बर' हारिखौ माबायदियै नोजोर होयो, माबायदि बेबहार खालामो, जों बेनिफ्रायनो जों मोनथिनो हादों। दिनै बर' हारि होनोब्ला दायनिगिरिखौ हमनो थांनायावबो बिथांमोना दिनै जों बर' हारिखौ दिनै बेबायदि बुथारना हरनाया जोंनि थाखाय बेसेबां लाजिथावना आरो दुखुनि बाथ्रा। दिनै दायनिगिरिफोरनि मुङा स्राङावनो फैखाबाय। बिथांमोननि मुङा फारियै धान तालुकदार रेहमान आली आरो बाहार आली। बिथांमोनखौ मोनोब्ला गोरानिफ्राय गोरासिन साजा होनानै बिथांमोनखौ सास्ति खालामनांगौ आरो बिथांमोननि दाया मोननै जाबाय। बिथांमोना जिनाहारिबो खालामबाय आरो बिथांमोना मानसिबो सिथारनाय जाबाय। जोंनि बर'नि फिसा हिरनमय खाख्लारिया न्यायखौ मोनथारनो नांगोन। थांनाय 3 मे खालारखालि दुधनै रंजालि बैसागु नायनो थाखाय जोंनि बर' हिन्जाव सानैया रंजालि बैसागु नायनो थांदोंमोन। बे समावनो बै लंपटफोरा जोंनि सानै बर' हिन्जावफोरखौ हमनानै लांनानै निसा जाहोनानै हरसे जिनाहारि खालामदों होननानै जोङो खोनानो मोन्दों आरो खालामखांनायनि उनाव लामायाव गारनानै गालांदों। बे जाथायखौ मोनथिनानैनो जोंनि बर'नि फिसा हिरनमय खाख्लारिया गावनि बिदा आरो लोगोसे गामिनि माखासे सुबुंफोरखौ लानानै बै जाथायजों लोब्बा गोनां सिनायनाय न'खरनि सायाव थांनानै सोंनो थांदोंमोन। बे समावनो बिथांमोनखौ गाग्लोबो आरो उनजों फैनानै बे दायनिगिरिनि बिब'आ हिरनमय खाख्लारिखौ गोबौ सिखाजों खनथामसिम सुदों होननानै जोङो खोनानो मोन्दों। लोगोसे बिनि बिदा आरो थांफानाय सुबुंफोरखौबो गोबौ हाथियारजों दानदों होननानै जोङो खोनानो मोन्दों। जायगायावनो गासै 6 सुबुंफोरा जोखोम जानायखौ जोङो मोनथिनो मोन्दों। बेबायदि जाथाय जाखांनायनि उनाव हिरनमय खाख्लारिखौ गुवाहाटीनि हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो बेखौ रैखा खालामनो हायाखिसै। बिथाङा जोंखौ नागारनानै थांबाय। बेनिफ्राय जोङो मा मोनथिनो हाखो? दिनै जोंनि बर' हारिखौ चान्स मोनोब्लानो नाख्रेबनाय, सिथारनाय, बुनाय बेबायदि जाथायखौ गुबुन हारिया जोंनि सायाव खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। दिनै थार बिजिरनाय नागिरनो थांनायावबो दिनै बेबायदि सिथार जायोब्ला मा जागोन संसाराव? जोङो बेनिफ्राय मोनथिनो हायो बैफोरबायदि सुबुङा दिनै आयेन कानुन गासैखौबो मोनथिया। बिथांमोना गिया। बिथांमोना दाय मावदोंब्लाबो दिनै गियाखै। दायनि सायाव आरो दाय मावफिनदों। बिथांमोना ओरैबायदि गोसोनि मानसि। बेफोरबायदि सुबुङानो मानसि महरै मासे जुनार, मानसिनि महराव मासे गिख्रंथाव जुनारनि महर। दिनै जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर आरो जोंनि बर' हारिनि माखासे आफादफोर बैफोरबायदि सुबुंखौ नागारथारनो नाङा। बिथांमोनखौ गोरानिफ्राय गोरा साजा होनायाव बयबो खामानि मावनो नांगौ। दिनै जोंनि एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' साराबो गोरानिफ्राय गोरा साजा होनो दाबि खालामदों बैफोरबायदि सुबुंखौ। अब्लाथ' बैफोरबायदि सुबुंखौ संसाराव थानायनि जेबो मोन्थायखौनो होनो नाङा। बिथांमोना ओरैबायदि देखायबाय गावसिनि आखल आखुखौ। बिथांमोना थांनानै थानायनि मोनसे आखल आखु बिथांमोननियाव गैया। बिथांमोनखौ जिउ फोजोबनायनि साजासो होनो नांगौ। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि थाखाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।